बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै ना दा हाग्रामाया गभर्नमेन्ट सालायगोदान दाखालिसो अभारटेकिं लादों गभर्नमेन्टआव जजेनदों दा जों अपोजिसन होननानै दानो बे दानसेनि गेजेरावनो बिसोरनि मावनाय दांनायनि सायाव बेबायदि समाल'सना खालामनायखौ जोङो लुबैयाखै जों बिसोरनो मोनसे फ्रि हेन्ड होगोन मास मोनसे मोननै मोनथाम आरो बे समनि गेजेराव मोजाङै मावलाङोबा मावलांबाय खारन नाथाय बिसोरो बिगिनिङावनो माखासे खामानिफोरखौ जेखौ मावनो नाङामोन मावदों आरो दा मोनसे माबा नुदां बे मा होनो बे दैमारिया मा होनोमोनलाय बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभर्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव SMC दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल' सेसन हाबा सोनाबा दा बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों नाथाय बे इडुकेसन इन्सटिटिउसनाव दिनै BJPनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ थ' बे मोनसे इडुकेसन इन्सटिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनो नाङामोन खिन्थु मावबाय जेला आफस'सबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लसबो जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो जिहेतु 1 मासल' जाबाय BPF गभर्नमेन्ट जानाया नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टयटा भेरिफायार आंहा पार्सनेल मेटाराव बेखौ पार्सनेल मेटाराव बुंनांगौ गैया बेखौ रायजोफ्रा बिसार खालामदों मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोचिंखौ होनाय जायो आरो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन
बिनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।